हायना महर हाय हाय मा एसे समायना नोंनि बे हायना महरा नुयोबोला नायबायसो थाथावथाव सना फुंबिलिनि जारां सानजों मोदानफबनाय जायख्लंनि गाब गोनां नोंनि बे हायना महर आरो काश्मीरनि आपेल फिथाइ बादि लानानै जाबाय थाथावथाव नोंनि बे गोजा जारौरौ खावलायाव सब खनसे गोथाव खुदुमनोसो बोदोर जासै आंनि गोसोआबो रजे फागुननि जावलिया बारजों सुमब्लि थुलाफोर बादि बै सोमखोर उदां अख्राङाव बिरफालांनोसो बोदोर जासै आंनि बायलुं गोसोआबो रजे सोरगोफुरिनि मोदायजो बादि फैना नोंनि मिनिस्लु मिनिस्लु मोखांजों आंखौ रायदाव फैनानै मै बेलेंगि बादि बालें बालें थाबायलांनाय आरो सिख्रि सिख्लाफोर बादि हायला हुइला मोसाग्लांनायखौ आरोबाव नुबावोब्ला हाय हाय मा एसे गोमोथाव नोंनि बे हायना महरा जेब्ला नों बेलारोम समाव दैसा सेरनि बोरियाव आंनि उन उन फैनानै दाउ खौवौ बादि रैसुमै गारांजों उनथिंनिफ्राय आंखौ ओइ आदा निक'डिम होनना गाबज्रिहरनानै आंनि बोदोर गोसोखौ जावलिया खालामसिनो सोनाबनि रोमैलु सानाबो दान्दिसे थाद'ना मिनिस्लुहरो जों सानैनि गाथोन सेराव मोखांजों मोखां खुगा रुजु रुजु रमान्स खालामनायखौ नुनानै दाउसिन दाउलाफोराबो जंखायहरबावो मिथिंगाजों लोगोसे नोंनि बे हायना महरखौ आंनि बे खन्थाइ लिरनानै आवरायनायनि सायाव गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै आंनो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होनो दाबाव।